Khajanin takukte bukuk chongnaro nogoi mangkhana salbrumno chayakare BJP Congress jakare Tripura mothani bana romlai mathanglia obai ekhano chini Brunis ni mamplio kasaphai biako o mamplingka Amorpur khuisa hathia Tripura mothani kaisa joining program khaijaka o joining program mothani manjaka TW ni tangphangjok ati jamatia tei Tripura motha TW YTF ni juda juda adongrok tei adongjogrok naitongdi chayakare chini Brunis ni mamplino Harok nang belakena ani kapang ni hamjakma bubagrani ngai जों तिनी कायसा अरन्यो बुबाग्रानि खरां न यासाकनानि बागै तिनी ताखुकते बुकुक सं तिनी अर थानसानि मारि न बरक यासाकनानि बागै चाजागै बरक जों ताबो फ्यगजाकनि नांखा जों 75 बोसोरावै जों नेशनल पार्टी खायमानि बिसिङो तिनी मंसानि मामानि करै अककनो तिनी बरक ताबो बुसिखा आबानि बागै तिनी जोंनो लगेरखा तिनी ताखुकते बुकुक सं तिनी जायतिराव बरक बीजेपी या करै फायका तुमने के बीजेपी वो जत दुखार रमानी अब न बेलेगवाना मा सिंसा जों तब मकल बुस गंगो और बाजाराव नायखाखे खैसा बाजाराव नायखाखे ताखुते बुखु सरने ना तंग बरने कहां कासलै बरने कामुं सुमुं हामिया बरने कायसा दुकान कहांगिया बेलेगना वाना मा सिंसा बर 20 सननि कायसा पार्टी कतरि सावै दिने और इथाइसा फन बजाया ओ बाजाराव निरं नायने फैबाय मानो ताखुते बुकुसं और त्रिपुरा हानि बस कंडीशन चिन बररं बम हेंगै दं अबनो नाहारिनो मुक्ति मानानि मुसौै अ मुक्ति जुद्ध बर बाहायनो जोंबो लगे रसिवानो हितिनि फाइने रनो जों खाबाय खुबै लामसगो जों बुबाग्रानि ओङै त्रिपुरा मथानङै त्रिपुरा सानङै जों खाफां बरनो खाफां क्वारबायनो जों बरनो यासगो जुद्ध बर बसं बै बासा 2023 बर बाहायनो जों न लगे रसिनाय तै और जों सानानि मुसुङो ताबो फानो बुजियाखो फाइमेयं दंनायरो अब राजनीतिया चिन अब केन बरकनि यक सामानि जों नर्थ इस्ट 7टा रायजोआव नायनादि जों हायकुंबारारो बबा हायखे बर बसबास खाय जों खरकति सायना हाखे बेलेखेन खाखामो आबानि बागै ताखुते बुखौ जों ताबो फानो जारा सिपिएम दंनायरो जारा ताबो फानो रुलिं गभर्नमेन्ट माथाय मानाय हिनि आसाय दंनायरो आं दिनो अबनो सानानि मोसौ नेशनल पार्टी खायै जों 75 बोसोर जों खति खायखासिनि बोसोरनो ताबो जों 2023 नि एसेम्बली इलेक्शन ओनली 2 months रौते 2 मास सिंनाय अ 2 मास जों थानसा तलायग्रानो बुबाग्रानि गान्दा बासा लायग्रानो जों खरांयासा लायग्रानो जों खरसाते खरसा गथा लायग्रानो राजनीतिनि मकल बाय दफानो तानाय बाय जासिदि आबानि बागै जों तिनि अरन खैसा बाजाराव तंततै सारा त्रिपुरा रायजोनि चिनि त्रिपुरा साचिनि चिनि जायति मतमरो चिनि खाफांनि चिनि ताखो चिनि थैरो जोंने खबगो जे जों फायदि थानसां लायग्रासिनो चिनि नेक्स्ट जेनेरेशन ने चिनि हा अरनि हो सबका साथ सबका विकास अब भैया चिनी याकं तलानि हा करि इंरंगै दङ नों बर जागावो आजक थाइसे करिंना अबर बेंदिं थां साविनो 2023 नि 2026 नि डेलिमिटेशन 2023 आव जरि जोङो